Ser kota biasa kota. Ayo aduh, naik semua. Ayo naik sih. Happy Baisagu. Ewan. Happy Baisagu deh. Hello लोगोफोर खुलुमबाय रंजालि बैसागुनि बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय नै जोंहा मोनसे प्रग्रामाव थांगासिनो आब'खौ जा गोबावनि उनावसो दिनैसो लोगो मोनबाय बेवहायनि आब' आलदा जाथारबाय आब' गोदान बोसोरनि बेवहाय Ani suna lucu. Kadang nil kalar ini saya senang. Thank you Anu. Nisa malah gede nih. Natu tabung sih. Bisa kang bayang nggak? Kan apa gede nih sih nak dong. Nah jangan dose program jasan di Bhutanau berahin nagarbai jangan. Ari ma Bhutan nih nanti bincang namko. Sandrup nama apa sih na? Sandrup Jangkarau. Ini failing जानाय साहा बागान आरो ini दसे बिराद सान्दुं बोजोंहाय थानो हायालै अयथासारनो Tina दायो एन्ट्रि जाबाबो माबानाय नङा मालायनि आनाजरा बुथाना मालायना हा गंगार बोरायनाय मोदोमनाय गंगार बोरायनि गेसाव मोदोमनाय मोनानायखौ नाफाम गेसाव गस्ला सिङाव लानायखौ नायनो नोंसोरा हा लाइन जायै जोंखौ देलाय जानानै मा जाम्बिसियान फुटाराव लाइन जालायलायनाय देलायलायनानै नंसिगोनलै जोंखौ बाजो खेबजोब्बाय सिथोबनि आंबो खेबसै आरो खुगा गुबार सुस्रांनाय लांबाय सिथोबनि गायो ओइ खेबाय आहाबो मेगन सानानै सिथोबनि खेबदोबा नोंहाबो फेसाव गोलाव लाइन जानांगौ मा जानांगौ आंनि पेट्रल मेगना जालालै ओरैसो थांदोंमोन जोङो थावसै मालाय एखे कालार न' एखे बिल्डिं मालाय एखे डिजाइन देरसिनबो जानो मोना बायदि ना साबसिनबो लुनो मोना आलदा कालारबो होनो मोना नै आराम गोजौआय थान्दा मोजांखालै मालाय जायगाफ्रानो बिबारफ्राबो गोमो बिबारा गोमोसो ने बिबारा गोमो नङा आरो गोजा बायदि कालार दे बैसागु गान खन उखैनायानो जाला बे मन्दिर दं मोनसे आगोलाव फैखांबाय औ दाहाल शुटिंआव जोङो मैया अलंबार फैदो अलंबार आं औ दे बोर बिदो गिदिंजोबनांगौ कमप्लिट बोर बिदो मैया गोलाव आयु जोरनायनि ग्रें स्रें रायजो मोनजानायनि आब'जों बोर बिबाय आब'आनो Ser kota biasa kota. Ayo aduh naik semua. Ayo naik sih. Happy Baisagu. Ewan. Happy Baisagu deh senang sih. Aku mau nemu sanksi lagi. Jiku tulang tak kenal. Enggak deh enggak. Ayo senang lagi sih. Dengan sekali fungsi lagi sih. Dengan fungsi lain dah. Kadang toilet tuh kayak oh, sudah kita doa di. Pokoknya kan dah sangat. Ayo, thank you. Tap. Sakri bentar tengah saja. Romaina. Dauraya. Ini bahaya yang supaya aja enggak?
गारि सिंनिफ्राय ओंखारामोन नै सिबाय दहाय अखा हाहां गिनानै आं गारि सिंनिफ्राय ओंखारखायाखै बेनि गिनायजों गाबजों हाखु दाखुजों मेंबाय गांबाय मेंनाय मोनबाय आङो गान खननो मेंनाय लागायबाय अखाया लागायबाय बेयावबा माबा दंना गैया मानसिफ्रा ओंखारबाथाव जि खस्थ' मोनसिगोन नायग्राफ्रा आब' खनसिगोन गान आङो दामनायफोरखौथ' फंबाय जोंहा फिटिं खालामनो हायाखै बैसोरनि थाखाय आङो माथो दामनायजों खनबावनो होननानै मबाइलावनो एसे ट्रेकखौ बानायनानै लाबोदोंमोन दा बेखौनो रोजाबनानै हास्लाब नायनानै बावबाय खनाफोर सुजोब्बाय फिसा लोमजानायसिगोनलै बिसोरो दाउ सिजोब्बाय अडियेन्सफ्रा आराम लानानै अखा सियालासिनो मोसाग्राफ्रा अखा सिजोब्बाय ने Thank you so much. Thank you. गेदेर उन्दै बयबो गोमोहाबलायलायनानै नायो बिथांमोना दा नोंथांमोननि सिगाङाव मोसासिगोन आरो बिथांमोनखौ नोंथांमोना मोजां
उखैब्रेनायनिनो बेयो खुगाया रावानो ओंखारलायलामोन सिबायलाय मा ओंख्रि मोनजाखो जारौ नानि अनलाजों दाउजों ओमफ्राय ना दं अमा दं बिराद गोथाव गोथाव जाबाय अनला गोरान होनाय खोनाबाय आं मना होननायखौ जाब्रेबाय आब' उन्दुंखारलायबाय दाउनो खेन्थ'लायनानै जादो बोथिनैजों बोथिसे ओइ उखैयाब्ला जाबाथाय नांगौनि बारा दा जानो हासै खोनाया जानो हासै